हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे ओरैबायदि सावगारि आरो ओरैबायदि गोजोनथाव रादाब नोंथांमोननि सिगाङाव लाबोना होफैदों, जायफोरखौ नोंथांमोनाबो नुयोबा जोबोद गोजोननाय मोनगोन आरो साबायखर बावनो लुबैगोन आरो बाख्नायगोन। दा बे जाहैबाय जोंनि आसाम सरकारा गोबाव समनिफ्रायनो नोंथांमोनहा नुखाबाय जानो हागौ, मोनसे आसामाव सनिबार खालि एबा बेसिसके शुक्रबारखौबो बुंनाय जादोंमोन जे गावबागाव कालचारेल ड्रेस गाननायनि गेजेरजों जायखिजाया इनस्टिटिउसनाव थांनो हायो, जायखिजाया अफिसियेल खामानियाव थांनो हायो, जायखिजाया अफिसाव थांनो हागौ। बाव अफिसियेलजों लोगोसे जायफोरहा अफिसाव थांगोन पाब्लिक बिथांमोनाबो बाहायनो हायो होन्दों, जाहाथे गावबागावनि कालचारखौ लाखिनो हायो। नट अनलि बेयाव आसामनि जायखिजाया अबेबा एसामिसखौ होन्दों बे नङा, जायखिजाया हारिनि जायखिजाया मानसिफ्रानो जायखिजाया गावबागाव ड्रेसखौ गाननानै थांनो हायो होन्दोंमोन। नाथाय बेनि बेलायाव जोङो गोबाव सम सौफैबाबो जोंनि बेफोर सरकारनि खोथा आरो जोंनि गावबागावनि जिहेतु फालिनांगौ बेखौ जों फालियाखै। अदेबानि सरकारा जोंनो होदोंबाबो नाथाय जोंनि मानसिफ्रा बेखौ इउज खालामाखै एबा जोंनि बाहायाखै। जोंनिखौनो गादबनानै दोननाय जादोंमोन। जोंखौ चान्स होबाबो जोङो चान्सखौ लानो हायाखैमोन। दा बेनि बेलायावनो नाथाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे होदों, जायखौ खौरां बिजोंनिफ्राय मोननाय जादों आरो बे जाहैबाय नोंथांमोनहा नुदों, स्क्रिनशट होनाय जादों। इउनाइटेड निउज 24/7 बिथांमोना फोसावनानै होनाय बायदिब्ला नुनो मोननाय जादों, गुफुर हालामनि सिङाव थानाय मोनसे सनापुर गेजेर गोजौ फरायसालियाव होन्दों दिनैजाय। दा बेवहाय गाहाय फोरोंगिरिनि फोरमायनाय बादियै सनिबार मोनफ्रोमावबो गावबागाव कालचारेल ड्रेसजों, माने हारिमुवारि गाननाय जोमनायजों, नट अनलि अफिसियेल, बेवहाय स्टुडेन्टफ्राबो गासिबो फैजोबनांदों होन्दों। स्टुडेन्ट आरो टिचार गासैबो अफिस स्टाफ बिथांमोनहा गासैबो गावबागावनि ड्रेसजों लोगोसे गावबागावनि कालचारेल ड्रेसजों फैनांदों। दा बे मोनसे जोबोद मोजांनि बाथ्रा आरो बेयाव गोबां नोंथांमोना सावगारिखौ नायनानै बुजिदों जानो हागौ, सासे उन्दै गथ'निफ्राय लानानै गिदिरसिम गावबागाव हौवाफ्रा हौवानि, हिन्जावफ्रा हिन्जावफोरनि ड्रेस गाननानै जोबोद मोजाङै फैदों आरो बेयो जोबोद साबायखर बावथाव जादों। दा बेखायनो जोंनि तरफनिफ्रायबो गाहाय फोरोंगिरिनिसिम जोबोद साबायखर बावनाय थाबाय। जुदि नायदोंब्ला बिथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय आरो सिबिनाय थाबाय बिथांनिसिम, आरो बिथांखौ उनसंनानै जाहाथे गुबुनफ्राबो खालामो बेनि नेक्स्टआव। दा बेखौ जोङो आसा खालामदों। मानो होनबा रावबो जों रावखौबो सरसोमनो हाया एबा रावखौबो जबरदस्त खालामनो हाया। नाथाय बेबायदि गोसो जानानै गोबाङानो मावोबा बेखौ जोङो जोबोद बाख्नायनांगोन आरो जोङो बुंनांगोन। जेनि गेजेराव जोङो नाथाय जेरावहाय आथिखालाव जोबोद गाज्रि थासारि सफैनाय नुनो मोनबाय जाबाय गावबागाव ड्रेसनि जेरावहाय जोङो हाथाय बाजाराव थांनायाव जोङो ड्रेस गाननानै थांनाय, गावबागाव कालचारेल ड्रेस गाननानै थांनायखौनो लाजिनो मोनबाय। इभेन जोङो न'आव थानाय समावबो गोबां मानसिखौनो बाहाय सोरबा सरासनस्रा मानसिजों लोगोसे सोरबा हारिनि माबा मोनसे आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिखौबो नोंथांमोना नुगोन। सोरबाबा लुङि गाननानै थानाय, गामसानि सोलाय सोरबा लंपेन्ट गाननानै थानाय, बेफोरखौ जों नुनो मोननाय जायो न'आव थानाय समावनो। दा बेबायदि थासारियाव जोंनो बेबायदि सिगांबोनाया जोबोद मोजांनि बाथ्रा आरो साबायखर बावथाव। मानो होनबा जोङो गोबां रंजाथाइ फोरबोफोरावल' बेफोरखौ देखायनाय जायो, जेरै बैसागु। दा गुबुनफोरावल' बांसिन दिन्थिनाय जायो, नाथाय बेयाव जों बोसोरसेयाव खनसे खननैल'जों जोङो बियो थोजासे जानाय बायदि नुवा। दा बेखायनो बेबायदि खालामनाया जोबोद मोजां, सप्तायावनो खनसे। दा जुदि जेबो अबजेक्सन थालायलायाबा बियो जोबोद मोजां जागोन आरो बाहायनाया जोबोद गोनांथार। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनाय जादोंमोन। अदेबानि जोङो नुनो मोननाय जादोंमोन जे हाइ स्कुल सेक्सनाव जोङो बर'फ्रा, हिन्जावफ्रा, आइजोफ्रा एबा हिन्जावसाफ्रा जोंना दख'ना गाननानै थांनाय जाखायो। नाथाय एम इ सेक्सनाव जोङो स्कार्ट गाननानै थाङो। दा बेनि बेलायावबो दख'ना जा हायो फिसा बानायनानै लानानै गानलांनाया जोबोद मोजां, जेरै हौवासाफ्राबो गामसानि गेजेरजों थांनाय। दा बेखौ जोङो फिन खेबसेबाव साबायखर बावदों। नोंथांमोनाबो सावगारियाव नायनानै आन्दाज खालामनो हागोन आरो नोंथांमोनाबो बेखौ जेसेबां हायो फोसावनानै हो, गावबागावनिजों नङाबा शेयार खालामनानै एबा गावबागाव फोसावनायनि गेजेरजों जाहाथे बयबो बुजिनो हायो, मेगनजों नुनो हायो, सोलोंनानै लानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।